Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube चेनेलाव हेल्थि फार्मिंनि एग्जाम माब्ला जागोन आरो गोदान एप्लाइआ माब्ला जागोन। टोटेल पोस्टआ जाबाय 7000 सिगांनिखौ लानानै DHS, DME, आयुष बेनिफ्राय DHS FW। स' बेनिफ्राय सिलेबास आरो लोगोसे एग्जामखौ बोरै कन्डाक्ट खालामगोन, सोर खालामगोन आरो सोर बेयाव साख्रि मोनगोन नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेट लाबोबावदों जाहाथे जायफ्रा गोदान केन्डिडेट्स नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो गोदान पोस्टआ 2000 फैगासिनो दङ जेराव नोंथांमोना क'क्राझारावबो भेकेन्सि मोननो हागोन। स' बिदिब्ला जों फैग्रोबाय अफिसियेल दासिमबो अफिसियेल नटिफिकेसन गोदानै बेयाव रिलिज खालामफिनाखै दाखालिनि 2000 पस्टनि थाखाय। स' जेब्ला फैगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव मोनगोन। दा लोगोफोर मोनब्रै डिपार्टमेन्ट दङ हमना ला DME, DHS, FW, आयुष बे मोनब्रैजों मोनसे एग्जाम कन्डाक्ट खालामगोन बेखौनो बुंदों कम्बाइन एग्जाम। स' बे लोगोफोर दाखालिनि एडिआरआव गोग्लैयाखै बे एक्सट्रा एग्जाम जागोन बे 2000 पस्टआ थाबैनो एप्लाइ जासिगोन। दाखालि 29 डिसेम्बरावनो जानो गोनांमोन नाथाय हेल्थ डिपार्टमेन्टआ बेबादिनो पस्टपन जाबाय थायो आरो बेनि फाइनालि एग्जामा दासिमबो कन्डाक्ट जाजोबाखै नाथाय Gr.3 टेक्निकेलाल' जादोंमोन आरो नन टेक्निकेला जायाखै आरो जेब्ला जागोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन। स' बिनिफ्राय एडमिट नोंथांमोना बेयावनो डाउनलड खालामनो हागोन। स' बिनिफ्राय बे सिगांनि एडमिटआ दासिमबो शो खालामो जायफ्रा सिगाङाव एडमिट डाउनलड खालामदोंमोन। दा बेनिफ्राय Gr.3 नि एग्जामा माब्ला जागोन। स' लोगोफोर Gr.3 नि एग्जामाबो जागोन नाथाय Gr.4 जानायनि सिगां मानोना एग्जाम सेन्टारा गासैबो ओंखारखाबायमोन बेनिफ्राय टेक्निकेलनि रिजाल्टआ उनाव होगोन गासैबो एग्जाम कन्डाक्ट जाबासो नोंथांमोना मोनगोन। स' बेनिफ्राय एडमिट कार्ड जोङो बेयाव डाउनलड खालामग्रोनोसै सिगांनिखौ बेनिफ्राय सिलेबासखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो नायनो हागोन गासैबो A to Z नायना लाखादो जाहाथे पास खालामनो हायो फरायनानै। स' बेनिफ्राय पस्टआ बिदि थागोन नोङो बबे पस्टआव एप्लाइ खालामदों बेयाव थागोन आरो दा एग्जाम्पल DME नि Gr.4 दा हमना ला फैनो गोनां दङ। स' बेयाव बेबायदि नों बबे पस्टआव एप्लाइ खालामदों बेयाव स्क्रिनावहाय जेरै नुदों बिदि एडमिटआव शो खालामगोन। गोनो गोथो दाजा DHS, DME, आयुष बे गासैबो मोनसे एग्जाम जागोन। स' बे जाबाय पस्टआ Gr.4 लेभेलाव आरो बे एग्जामा सिगांनिमोन जेराव नोंथांमोना बेबायदि जुननि 19आवनो मोनदोंमोन। जेब्ला नोंथांमोना एग्जाम हैगोन ना अब्ला एडमिट कार्डखौ लांफाथारनांगोन नङाब्ला हाबनो मोननाय नङा लाङाबा। बेनिफ्राय आइडि फट' लांफानांगोन पेन कार्ड, आधार कार्ड, DLG दं लांफाबानो जाबाय। बेनिफ्राय ब्लेक पेन नोंथांमोना बल पेन इउज खालामनांगोन। गांनै फट' कपिस लांफानांगोन कालारिं जुदि एडमिटआव फट' गैयाब्ला नोंथांमोना एक्सट्रा आरोबाव फट' लांफानांगोन आरो बे फट'खौ एडमिटआव सिथाबनांगोन बेखौ बेयाव बुंदों। स' बिनिफ्राय नोंथांमोननि माखासे जिनिस लांफानो मोना एग्जामाव बेखौथ' मिन्थिखागौ। स' बिनिफ्राय इम्परटेन्टआ जाबाय सिलेबास आरो एग्जाम टाइमिं आरो नेगेटिभ दङना गैया। बे एग्जामा लोगोफोर मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन अके कम्बाइन एग्जाम जागोन नोंथांमोना बेयाव। टोटेल मार्क्सआ 100 नि टाइमिंआ 1.5 घन्टा मोनगोन बेनिफ्राय माल्टिपल चॉइस टाइपनि कुइसन मोनगोन आरो बे कुइसना अनलि 50 कुइसन थागोन मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन SSC बादि अके आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया मोजां बाथ्राया बेनो रं जाब्लाबो एन्सारा नोंनिफ्राय माइनास पइन्ट थाया बेखायनो गोसोबादि एग्जाम होनो हागोन नोंथांमोना। स' बिनिफ्राय इंलिश बेनिफ्राय बड' एसामिस थागोन ना थाया मिथिया नाथाय इंलिशनि जायोमोन बे एग्जामा। स' बिनिफ्राय नोंथांमोननि सिलेबासखौ मोजां नायना लादो बेखौ फरायबानो पास जागोन GK बेनिफ्राय इंलिश दङ बेनिफ्राय साइन्स दङ बेनिफ्राय मेथ्स दङ। बे मोनब्रैनि गेजेराव हमना ला GK इंलिश बेनिफ्राय साइन्स बेनिफ्राय मेथ्स बे जागोन गासैबो बेनिफ्राय फैगोन आरो लोगोसे बेखौ फरायनांगोन आरो बेनि कुइसन दाननाया इजि बे जाबाय नोंथांमोननि क्लास 8 फार्स्ट लेभेलनि कुइसन दाननाय जागोन। जेरै क्लास 8 लेभेलाव कुइसन दानो एग्जामाव थिग बेबादिनो दाननाय जागोन। स' बेखायनो इंलिशखौ नायनांगोन GK नायनांगोन साइन्सखौ नायनांगोन मेथ्सखौ नायनांगोन। बेनिफ्रायनो जुदि नोंथाङा मोजां नायब्लानो बे एग्जामखौ पास खालामनो हायो जेबो नङा। बे जाबाय नोंथांमोननि बेनिफ्राय एग्जाम जोबनाय लोगो लोगो भाइभा टेस्ट एबा अरेल टेस्ट लागोन जेराव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय नङा Gr.4 लेभेलाव नाथाय Gr.3 आव स्किल टेस्ट लागोन जास्ट नोंथांमोना एग्जामखौ पास खालामदो। स' बेनिफ्राय भाइभा टेस्टखौ पास खालामनाय लोगो लोगो मोनसे काट अफ थांसिगोन DME नि आन्डाराव एबा DHS नि आन्डाराव बेनिफ्राय नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जासिगोन। स' बेनिफ्राय गोदान एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो जायफ्रा थालांदोंमोन सिगाङाव खालामनो हागोन। स' बेनिफ्राय खालामखानायफोरा खालामाबाबो जानो हागौ मानोना बे मोनसे कम्बाइन एग्जाम नालाय सेम जागोन बेखायनो बेनि बागै आपडेट फैबावोब्ला आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन। स' जियानो जादोला लोगोफोर बे पस्टआ गासैखौबो लानानै दायो 7000 जाबाय आरो लोगोसे इडुकेसन डिपार्टमेन्टआव बेबादिनो 7000 नि बारा दङ जेराव टेट फैगोन बेनिफ्राय टिचार्स भेकेन्सि फैगोन आरो लोगोसे फ्रेश टेटबो फैनो हागौ आरो लोगोसे Gr.3 आरो Gr.4 फैगोन जेराव 8 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम नोंथांमोना इलिजिबल जागोन।